खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog इउटुब थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजों भगवाननाय महर लान सोनाफोर दामुगो एमफ्राय ब्लग्सखौफ्रा जोंसो नायलांबाय जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदान मानसि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय मा होनो ड्रेसा दहाय सिगांनि ब्लग्सनिखौनो नुनो मोननाय जाहैबाय मानो होनबा दुगैयाखै ओमफ्राय आं शेयार खालामथावथाव मोननायखाय आं शेयार खालामबावबाय खिन्थु आं दानि ब्लग्सखौ बानायथ'वा सानदोंमोन सोनाफोर जोंनाथ' सिलायाफ्रा इथा जाबजोबनाय बेखौ दाखालै बे न'आव थाग्रा गथ' जोंनि थाग्रा गथ' ज' जाबदों जाहैदों ओमफ्राय एसे दंबावोना एकदम बिराद हाब्रु जायो दा एसे अखा गैयावनो जोङो रोगानानै लानोसै होननानै आखायाव लाबाय आरोना आं बाल्थिंजों रोगादों ओमफ्राय सनाफोर बजबिथा आंखौ एसे रागा जोंनाय बायदि जाबाय मानो होनबा सानै मुस्लिम फैदोंमोन बिसोरखौ रोगाहानोसै 200 थाखानि होन्दोंमोन ओमफ्राय आङो नांला जोंना न'आवनो लिलाला मानसि दङ जोंनो गंनै गंनै रोगानोसै होनना बुंबाय आरोना दे रोगादो होमबालाय होननानै माने बेनो आराम जिराय होननानै जानोसोमोन आरोना ओमफ्राय नै बयबो लिलाला रोगादों एसे एनै बारा बुरजा लानाङा दानो देहाया गाज्रि जागोन एसेल' लागोन बाबा हा सनाफोर आङो बारा देखायबाय थाला स्पिडआव रोगानो लागोनसैल' गथ' गथाय होखाव बाबा आथियाव नांगोन नन्दि आयै जि हाब्रु जोंनि सिला अखा गैयैखायसो गैयि दे दिनै हाजोबाबो गाबोन रोगागोन जोंहा नन्दि नङा नोंहा आब'सो जायो आं माने फिसाजोआ खेंखायबाय नालाय ओंखाम दौनो होननानै आङो दसे रोगानाया बन्द' जादों आरोना ओमफ्राय ओरैहाय र' फैगासिनो नै ओरै सानै सुबुं मेंबाथाय दोनगोन दे खावसेखौ गाबोन रोगागोन जेबो नङा जया बेसे भागर लगे ना लागे एक माखा तो खालि उठाम आज एक माखा खालि एक माखा बारा खाथिबो नङा सनाफोर रोगानांगौ जायगाया नै ओरै लांनांगौ ओमफ्राय ओरै फैथारनानैसो बै इथाखौ आरोना मा होनो ओइ जोंनि ट्रेक्टर मावनाय इथा पार्टिनिफ्रायनो माने बायख्ला बुख्ला इथाखौ बिदिनो जाबनानै होननानै आगोलावनो दोनफैनायमोन आरोना ट्रेक्टरजों फैनाय फावैनो ट्रेक्टरखौ बेहाय लाबोनानै दोनफैनायमोन जायखिया लाबोनानै दोनफैदोंमोन आरो ट्रेक्टर दोननोबो जाबनो जायगा होननानै ओमफ्राय दा ट्रेक्टराथ' जोंनाव दोनला जाय सालायो बे गथ'नावनो दोनो ओंखायनो ओमफ्राय दा जोंहा सिलायावसो लागाव आरोना गाख्लाजोब्बाय गथ' गथाय रोगादोंमोन दहायो ओमफ्राय बाबाय गथ'फ्रा सोरबा रोगाफिनसै आबा रोगाफिनसिनदों आयै सना फैदो फै बाबा फै मालाथो बिदि रोगानाय बिफा लाबोनाय य'य' गाननानैसो य'य' होनलाय बाबा दहाय रोगाबायबो बिरादनो नों होनदोंना एक्सारसाइस खालामसै गरम बन्द'आव होननानै बुंबाय थादों आरोना गाव मा खालामबा माबा फिट जायो हामो होननानै आंनाव सोंदों आरो ओंखायनो बुंदों बेबो बिराद मोजां थरिखा मिन्थिबाय बाबा परिश्रम खालामनायानो बिराद मोजां थरिखा फिट थानायनि आरो हामनायनि रोगानांनायनि आंखौ रागासो जोंगोन नामा बोथोरा थान्दा ना दिनै खामानि मावनो मोजांथार ओंखायसो आवगायदों आं नङाबा आंबो आवगायखायामोन बांद्राय गरमबा आंबो एसपेस जाखायो होमबाबो ज' मावबा एसे इन्ट्रेस्ट मोनोना बै सासे लोमजागा गोदानखौहाय दुगैनो थिनहरग्रोबाय बेहा बारा परिश्रम खालामबाथाय उदै थुदै साफिनजानो गियो आङो आरो बिबैयाबो आंबो गियो बिरादनो बेखौ उदै थुदै साफिनजानो थाखाय ओंखायनो बेखौ बिदाय होग्रोबाय जों जा हायो एसे रोगाबावनोसै आरोना दसेखौनो गोलोमफ्रुलायनाय नुवाखै आंहाबो अयभास गैयाना दामानि एकदम बिदि सान्दुङाव दामानि बिदि गरमाव मावनाय बारा अयभास गैयाना ओंखायनो आरो मावनांगौसो मावबासो मोजां मोनो हा दा मावनानै एसे मोदोम सागोन आरो गोबावजों खनसे मावनाय नालाय गथ' गोनांनि खामानिया बेनो गथ' गाबबाथाय एसे थाथ'नो मोनो थाथ'नो गोसो गैया सनाफोर आङो कन्टिनिउ मावबाथाय होनबा मावनोसो मोजां मोनो उफाय गैया नङा होमबा गथ'आ गाबबाथ' आरो बिबैजोंबो थाला माने दसे थादोंमोन गोलोमलायदों दिनै रोगाग्रा लानोबो बारा सुबिदा गैया बाल्थिं बुल्थिङावनो रोगादों आरोना ओमफ्राय दा मेंनायाथ' मेंबाय आखाइ सादों मेंदों होननानै आङो फुजिब थांनाय खिथानो हाया नंला खोमा दे मानो होनबा दायथ' लानानै रोगानायसो नालाय नोंखौ आंथ' रोगानो थिनाखैमोन ना मानो मेंनायखौ आंनो खिथाखो होनबा थैदो खिथाला आङो मेंनानै सिरि थानोसै ओमफ्राय जोंना ओरैबायदि कारेन्टआ मैयाबो गैया दिनैबो गैया सनाफोर बोरायनि जेने तेने पावार बेंक दङ बेजोंसो चार्ज होलागासिनो दं आरोना मा होनो अबेबा जरनि थारा दैबाना लोमनायाव नांहां जादोंनो आरोना ओंखायनो नै
पावार बेंक थानायखायसो थानाय ओमफ्राय अबेबा फारसेथिंनि गामियावनो अबेबा फारसेथिं दङ जाहैदों दा नैबे पावार बेंकखौ खालि जाबाथाय बेयाव हैनानै फैनोसै आरो दिनै बेलासियावबो फाहामफैगोन ना फैया नाय पात्ता आरोना गय जादोंमोन सनाफोर बेनिफ्राय मा होनो दुगैखां लोबखां एकदम मामबार ओंखाम जानानै लाखाबाय आरोना इथा रोगानानै एकदम आथिंफ्रा हाब्रु नांजोब्बायमोन ना आथिं आखाइफ्रा हाब्रु नांजोब्बायमोन ना ओमफ्राय आरो कारेन्टबो गैया थेंखियावबो दै गैला बाल्थिंआवबो दै गैला दै सानानैसो दुगैबाय आरोना फाला साबाय आरो जों फौजि बिथां साबाय एसे आं साबाय एसे ज' सानानै दुगैबाय बेनिफ्राय मा होनो आं बिनि सिगांनि ब्लग्सआवहाय दैबाना जोंना एसे मानखो बायनानै खिथादोंमोन ना नोंथांमोना सोरबा बारा गोसोआव गैयाबा आंनो सिगां ब्लग्सआव एसे नायहैफिन दैबाना देखायदों ओमफ्राय नायदो नैबेलाय माथो दहायो बै गय बिफांसिमल'मोन दा नै बेसेबां फैबाय नै नायदो ओरैबायदि जारलाखा आरोना ओरैनो माने अखा गैया मा गैया ओमफ्रायबा नारखोबोलागासिनो दङ दैयानो बेबायदिनो नै ओइ बाबा र' थांगासिनो दङ नै सिगांनि ब्लग्सखौ आङो बानायबाहाय नैबे जोंनि ड्रेन थांग्रा दैयानो गैयामोन बेवहाय ओमफ्राय नायदो ओमफ्राय मानखोबोगासिनो दङ दैया बेबादिनो आरोना सनाफोर जोंनाहाय जायगायानो माने असदासो आरोखि जारलासो आरो दसे उनावबा आरो नेक्स्ट ब्लग्सआवबा बेसेबां दावखोबावो बड' लेबु बिफांसिम मोनफैसिगोनदां बै लेबुसिम नायबाय थाबानो जाबाय सनाफोर मोनफैनोबो हागौ नेक्स्ट ब्लग्सआव लेबुसिम देखायबाय थागोन आं गोदान ब्लग्स बानायबा बे दैखौ लाफाबावगोन आं सनाफोर दैबाना सम नालाय माबायदि दैया दावखोयो आगोलावबो मालाबाहाय बावबाय आङो मा सनमोनथाय जोंना सिलायाव अब्ला एसे गाहायमोन खोआखैमोन आरोना नै बेसिबां सिलायाव दै जादों दंखलनि ओइ मोखां आरो दै गग्राया बेखौ मोनहां जाथारदों आरोना ओमफ्राय मटरा माने दैया हरसेयावनो हुरमुर फैदोंमोन हिदिना ओमफ्राय मटरा साफा माने हुरमुर फैबाय फौजि बिथांबो गैयामोन फैनानै ओमफ्राय थाबाय बोखांनो हाला गिबाय जोंबो ओमफ्राय दै राननायनि उनावहायसो बोखांबाय माने सानबासोआ दैया थाखादों ओमफ्राय सानबायाव मटरा सोमनानै थाबाय थादों आरो रावखौबो खेवनोबो लेंहरनो रोङाखै साफा जाखादों ओमफ्राय मटरखौ गोदानसो लागायनांदों आरोना ओमफ्राय बिनिफ्राय गिनानैहाय मटरखौ दा जोंहा ओरै पाइपजों गेद्दा गेद्दि होनानैहाय फज'नानै दोनबाय आरो दा मटरसिम जानाय नंला आरो सिलायावबो गाखोनाय नंला बुहुद गोबावानो जाबाय बे खनसे जाखिनि फेन्दासिम जादोंमोन दैया अब्लानियाहाय माने एसे गिदिरानो फैखादोंमोन दैबानायानो फायखाना एसे खिजालायै जादोंमोन आरो जोंहा सनाफोरा एसे खस्थ' जादोंमोन जोंहाल' नङा बयहाबो खस्थ' जादोंमोन ओमफ्राय जायफोरा थिलायाव न' बेफोरा खुनु खस्थ' गैया आरोना गोजौआव नालाय इसिना ओमफ्राय दा अखा हानाय जोदोंमोन नालाय नै दैया एसे बांसिन गयो आरोना नै दैयालाय एसे बांसिन गयो इसिबां उसुबिदा गैया खिन्थु गोरान बोथोरावथ' आं सिगाङावबो देखायखादोंमोन मादि गयोमोन दा नै एसेबां प्रब्लेम गैया आरो गयो ओमफ्राय सिबाय कारेन्ट गैया मबाइलाबो टावार गैया एसाइनमेन्टखौनो लिरनोसै नामा आङो होननानै मेथ्सनि एसाइनमेन्टखौ दांहांदों ना बाबा स्केट्स पेन लाबोनांगौ एसे माबा माबि डिजाइन खालामनांगौ ना दे ओमफ्राय टेबोला सिबाय नै खामलाय गुदुं गोनांलाय आरोना जायो बाबा बांद्राय फिसा लिरनो नाङा दे मोजां लिर ओमफ्राय दाख्लैनि बिशालनि गाफाफोरखौबो बस्रांबाय जोंहा ओमफ्राय नै जोंना दहायनि गुगागा रोगानायनि नुथाया बेबायदि जाबनानै होबाय आरोना बिराद हाब्रु जायो नालाय सिलाया हा गोजा फोरलाब फोथाब सेन्देलफ्रानो माने जुथा बायदि जाजुबो आरोना माबा हाब्रुआनो ओमफ्राय नैबे आगोलावहाय बिखुनजो बिमामोन जानायमोन उल्था जाबफ्रांदों बिसोरो बिदियाव ओमफ्राय बादामालि खानानै फिस्लासो जासिनाय बायदि मोनो आङो ओमफ्राय नाम्बारखौ इदि साथिं होयोबा देन नाम्बारा एसे गोब्राब जानोसै ना खुथ्रु खाथ्रानो बेनिफ्राय नैबेफोर हाग्रा नङा दे सनाफोर फुलसो मालाय दोनदोंसो मिनिनानै थैगोन ओमफ्राय बेयावनो मानामुनि सानामुनिबो दं आरोना नै बिफाया ओमफ्राय मानो हाग्रा गाज्रि बिदि दोनखो होनबाय मालाय फुलसो जाबाय बिबाया ओमफ्राय इयावबो थांनांगौ नालाय इयावबो जाबजोब्बाय इयावबो जाब्बाय बिसोरो सिगाङाव रोगानाय बेफोरो ओमफ्राय बे दंखलसिम थांनायसिम लाबावगोन आरो फायखानसिम थांनायसिम लाबावगोन एसेबाबो एसे दंबावखायो नालाय गाबोन मावनाय जानसिगोन आरो नै ओमफ्राय सोनाफोर फिसालाजों एसे जिरायफानोसै आङो दासिमबो बाहेरायावनो ओंखाराखै दासिम माने मैया बेलासियावसो फैखादों नालाय ओमफ्राय दिनै फुङावबो फंसे बाहेरायावनो ओंखारखायासै न'निनो लुखुर लाखार खामानिजोंनो दिना थांबाय दा बेलासिफ्राव जुदि बाहेरायाव ओंखारनाय जायोबा बाहेराखौ एबारना एक्सप्लर खालामगोन आङो दैबानाया बबेथिं मा बुंनानै दं बाहेरानिखौ मिन्थिया आं खालि बे बारिथिं दावखोनायखौल' नुगासिनो दं आरोना बेनिफ्राय खामानियाथ' गोबां दङ जोंहा लोगोसेनो सेयार खालामलांबाय थागोन आं आवगोलनि ब्लग्सआवबो बुंखादों फैजेननाय ब्लग्सआवबो आखायाथ' रुवायनाया रुवायबाय ओमफ्राय बेखौथ' आं फौजि बिथांनो खिथानो हाखाला मेंनायखौबो आं बारा खिथानो हानाय नंखाला आरोना गोसोखांबा मिनिनोबो ओंखारलायलाङो बेस्रा हाजिरा सानै हमखाथारबायमोन आरोना ओमफ्राय मायाबो होनबाय
है बेखौनो हाजिरा होबावो नामा होनबाय आहाबो होनबाय औ न'आव मेला मानसि दंखायो थान्दा रोगानोसै एफा एफा होननानै आरोना रोगाबाय जयैनो ज' मावनो मोननानै मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों आरोना आङो मेंनायफोरखौ बाद होरो इफोरखौ स' एनिभार्सेरिफोर फान मस्ति मजाक मस्तियाथ' जाबाय थाखागोनानो आगैमोन आब'मोन आदा बेवाइ गासिबो बिबोनांमोन मोजां कमेन्ट हरगासिनो दङ आं बिराद मोजां मोनदों बेनिफ्रायहाय औ मोजां देखायलांनो सेस्था खालामोन आङो जाखिनि हायो आरोना टाइम दिहुननानैहाय आंना माने दा कारेन्टआबो गैया जाहैबाय जोंना माला दै राननानै ना माला मा फाहामफैयो हमनो हालिया ओमफ्राय पावार बेंकखौ दा मालायनाव चार्ज हैनांसिगोन बेनिफ्राय नेटवार्कबो एसे प्रब्लेम खिन्थु मा होनना बुंनो दाख्लै फैगासेयाव जाखिनि प्रब्लेम जादोंमोन एबार मोनसे भडाफन सिम लादोंमोन आं एक्सट्रा सासे आंनि आब'नि बेयो एसे खामानि होदोंब्रा ओंखायनो नोंथांमोननिबो भिडिअ नायनो हादों ओमफ्राय लासैनोबाबो आपल'ड जागासिनो दं आरोना भिडिअफ्राबो इसिबां गाज्रि जायाखै बयबो बिदां फैनायखायसो आंना भडाफन सिमाबो एसे गिदों नामाथाय जानाय नङा बेना आसोल फैदों होननानै मजाक मस्ति सनाफोर बेफोर आंना फानथा थाखायो नोंथांमोनखौ एसे मिनिहोनो हानायाबो आंनि नाजानाय आंनि लाइफखौ शेयार खालामनायजों लोगोसे एसे मिनिथाव बाथ्रा बुंनानै मिनिथाव एक्टिं खालामनानै मिनिथाव देखायनानै मिनिहोनो हानायाबो आंनि थाखाय माने नाजानाय आरोना आंनि नाजानाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय सोरबाफोर गोदान मानसिफोरखौ साबसक्राइब खालामना होलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदो आरोना स' थेंक इउ स' माच